खास्रि बिस्रि मोनसै गोसोखाङोब्ला नोंनिनो खोथा सानै सानैनो मोदै बोहैयो दाबोनो आंनि थाइनै मेगनाव। सानालासे थानो हायाखै गोसोखाङालासे दसेबो। थैसामजों साजायनाय मिजिंफोराबो दाबोनो हास्थायो नोंखौनो। मादि मुहिनि दङमोन नोंनि बे लाइमोन महरा, दाबोनो आं हास्थायो नोंनि बे लाइमोन देहाखौ। समनिबो थिननाय नङामोन, बोथोरनिबो थिननाय नङामोन, बेयो आंनिसो गोरोन्थिमोन। सिलिंखारजों खामग्लिनांनाय मिजिंफोराबो हांगार जालांबाय नोंनि होनाय रादायखौ बावनो हायाखै अराय। मादि मुहिनि दङमोन नोंनि अननाया, बावनाय नङा मोजां मोननायखौ। हास्थायबायो नोंखौ अरायबो, हास्थायनाय गोसोनि जायख्लंखौ आं दाबोनो हास्थायो नोंनियाव। सोरनिथो गोरोन्थिमोन बेयो, मानोदि जोङो गावस्रालायनांखो। खास्रि बिस्रि मोनसै गोसोखाङोब्ला गारबोनाय बै दैथुनफोराबो बेसेदि मिलौदोमोन। जिउ मोनसेनि रेगा बोनो हांमा थालांबाय जोमै दाखिबाय अख्राङाव। बुंस'नो हायै आंनि गोरोन्थि देबोर नांफबबाय जिउ लामायाव।